खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि गायसनगिरि रमेश भाटाजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपन बर'आ सावरायलायो। दिनै गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि गायसनगिरि आरो आथिखाल महर्षि वाल्मीकि संस्कृत विश्वविद्यालय हारियानानि भिसि प्रफेसर रमेश भाटाजों दिल्लीनि राजघाटआव थानाय बर' बिजिरसं मिरुआव सावरायलायदों। खौरां मोननाय बायदिब्ला बर' राव आरो थुनलाइखौ बुहुमाव गोसारहोनायनि सिङाव नेटिफोर आरो आगुआवनो थांखि लाखानाय बायदियै दिहुननो गोनां बर' हिन्दी इंराजिनि थामरावारि जार्नाल एबा मेगाजिनखौ थाबैनो दिहुननाय आरो गुबुन गुबुन बिथिंनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांनि लोमजानाय देहानि सायावबो खौरां लायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फिन फोरमायबावदों दि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि गायसनगिरि रमेश भाटाजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ सावरायलायो। दिनै गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि गायसनगिरि आरो आथिखाल महर्षि वाल्मीकि संस्कृत विश्वविद्यालय हारियानानि भिसि प्रफेसर रमेश भाटाजों दिल्लीनि राजघाटआव थानाय बर' बिजिरसं मिरुआव सावरायलायदों। खौरां मोननाय बायदिब्ला बर' राव आरो थुनलाइखौ बुहुमाव गोसार होनायनि सिङारि नेटिफोर आरो आगुआवनो थांखि लाखानाय बायदियै दिहुननो गोनां बर' हिन्दी इंराजिनि थाम रावारि जार्नाल एबा मेगाजिनखौ थाबैनो दिहुननाय आरो गुबुन गुबुन बिथिंनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।